Wow. Hello friends, so di ini video saya jangan di game gila lagi dah, karena family game. Mobil yang thap nanai orang masih chicken ma game, so angin dari video ko start kalam sing thap nanti juga sini banjabai. Nih lagu for mal matah sini, nih lagu for mama dong, nih besingra, nih watermelon, amprai juice, amprai bread monoi, nih bambu, oh my god, lagu for amprai apple. Amprai lagu berdau penda kapa bedong nih, kapa bani na gerwai nunggu. Papa ini ready खालामगासिनो गेलेनो थाखायनो ready खालामजोब्बाय जोंना खेलाया बिराद बरिया जागोन लोगोफोर जबरदस्त खेला दायो सिंग्राखौ खाबायनाय लोगोफोर आपेलखौ होबायनाय kabar karena bro होनलायनोसै रा kabar लोगोफोर खाबावबाय जादों बिहा फाइनाली नै जाबाय लोगोफोर मा होदों जोङो नायलांदो बामलु गिदिर kebab jus हमारा गेम स्टार्ट होने वाला है गाइस दानिया नै सानजाया सानजायानो फार्स्ट आरोना मेगन खाथेनानै बैहाय मा खानानै दोनदों बेखौ जाहैनांगौ आरोना माखौ मोनो आखाया ओरै खालामखा अबेथिं थांखोलै बियो फुनो मोना आखाइखौ हमनाल' जिखुनु हमबानो मोनजाय ओरै फै बिदि गैया डाइरेक्ट हमनांगौल' नांबानो जायो सिदायै जाबाय दे मोनबाय नांबाय दे आपेलखौ जों मोनबाय नांबानो जायो लोगोफोर बेदरा खाथियावनो दंथारमोन आपेल गैया जानायखौ आपेल मोनजाबाय थालिया होरा दानिया नै बाबा एबाराव बाबानि बारे अहाय थांगोनथाय Time gila मोनासै बाबाया अबेथिंसो थांगासिनो मामिनि बारे बाराव बेखौ मोनगोनलै बेहा सिंग्रा सिंग्राखौ मोनबाय नै बेखौ मोनथामसोमोन दाउखौ सिंग्रा मोनजाबाय नै लोगोफोर मामिया सिंग्रा बाबाया जिर' ओंखाम फैथारबा मोना लोगोफोर वा Dona एबार सोनियान बारी आ जाओ कौन सा मिलेगा मुझे पता नहीं मुझे क्या मिल गया ये बन रुटि मोनदों बियो गाव जाग्रा बन रुटि दाउखौ मोनहैनो नागिरो जादों
आउट खालामखादो बेखौ जानानै गोदैखौल' मोनखायो ना आलाय दाउखराव बुङा मोनथानसैब्रा संजय बाव सेकेंड बार Juice kau mana bang? French juice. Wow. Christian. Kono dang mele. Sa pansle. Nei. Mama cuma kan bread goza zanan. Biar goza betul dah betul kok. Nei. अभी खा के दिखाना पड़ेगा छी मुझे तो नहीं मिला है ना मिलेगा मुझे समझ के नहीं आ रहा Nei. Ayo mun barbai tu cuba khabar yang biasa mun bai khabar mun jangan khabar mil gaya nudeng chan bo bela choi star mana nuka वो कैसा है टेस्टी है nang ban nang này luôn thấy bên nào không muốn không cần một chó bài đang à nang ban no kholi buste mun kaida ayo durmos no kholi buste mun kaida coba oh ya no durmos Tuổi với đồn Không đi vậy gila mami ya mana say mami ya mana say nang hang dah nang akhir bahai Jirong kali ko sa mabada mami ya pindah Papa menja kanan tu gitar kali Nei. Peter macam ni sana bam lo जल्दी खा लो जल्दी से खा लो फ्रूट मन जाबाय दाना माथो बामलुक मोनजाखो थाब थाब जा बामलु बरिया आंनि लास्ट 5 रागा ची oh gitu na sudah Nei. Not mon mar Peter kau sa
जाखो थिनाय दंजोबो बिदिनो गैया खालिसो गैला आउट ओरै दांदों बियो ओरै दांमोन दा डाइरेक्ट हमनांगौ बायसो सौग्रानोसै माने जुसावसो मोनबाय बेखौनो नांखाव होनो बरिया लोंबावबाय साला दै बायदि मेरे ख्याल से देखा होगा ये नेक्स्ट हनै मामिनि बारै बे जाख्रुबगासिनो आरो दा नै खबाब Wow. Apple मिल गया मम्मी को सासेया नांबाय थाग्रा